खुलुमबाय बयखौबो 125 एमेन्डमेन्ट बिलखौ थाबैनो सोदांनांगौनि थाखाय आरो बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौनि थाखाय एबसुनि दैदेननायाव बिटिआरनि सागानगिरि बयबो खौसेयै गोदान दिल्लीनि जन्तर मन्त्रआवहाय सोमावसारहैदों। सोमावसारनायखौ आं जेबो बुंनोबो सानाखै। सोमावसारखानांगोन, होस्रिखावनांगोन, अब्लासो सरकारा जोंनोबो होखागोन नङा होमबा? दा नाथाय मोनसे खोथाखौ आं बेखौसो बुंनो सानदों जे 125 एमेन्डमेन्ट बिल बा आर्टिकेल 280 बेवहाय मा लिरनाय दङ, बेजों जोंहा मा बेनिफिट जागोन, मा मुलाम्फा जागोन। 125 एमेन्डमेन्ट बिल आरो आर्टिकेल 280 बेवहाय मा लिरनाय दङ बेखौहाय जोंनि बर' हारिनि गेदेमा बिथांमोना मोजाङै फरायनानै नायदोंब्लाथ' आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय जोंनि मोनखानाय 6 शिड्युलाल' खहा जानो नाङा। जुदि मोनखानाय 6 शिड्युलनि थाखाय खहा जानाय जुदि खामानि मावदोंब्ला, मावनो नागिरदोंब्ला जोंबो खुगा बेखेवनो नांगोन। रायजोफोर, गोदान दिल्लीनि जन्तर मन्त्रआव सोमावसारनायावहाय इउपिपिअनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाहैनायजों लोगोसे खौरां बिजोङाव बिथांखौबो माखासे बाथ्रा बुंनाय नुनो मोननाय जादों। नोंथांमोना नायनानै लालाय। जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि जिब्लाक दफाफोरखौ मावफुंजोबनायनि दाबियाव दिनै बेयाव मोनसे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लानायाव जों जयैनो जिहेतु सागानगिरि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै बाहागो आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जों बेयावनो बे दाबिफ्रा जाहाथे जाफुंजोबो बेनि थाखाय जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादजों हेफाजाब होनो बेयाव फैदों आरो हाबाफारिया जाफुंसारनायनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरदों। जिहेतु बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव गोबां जेंनाफोरा दासिम नुजायाखै, बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे मोननांगौ मोन्थायफोर बेखौ मावफुंनांगौनि थाखाय सरकारनिसिम नोंथाङा माबायदि डिमान्ड खालामो? जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि सुक्ति जाबाय, बे सुक्तिनि मर्मै बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय गं 22 जिल्लायाव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि राजखान्थि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय, सोलोंथाइ भाबै आवगायनो थाखाय, रांखान्थि भाबै आवगायनो थाखाय जि मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाना होबाय स्टेट एक्टनि आन्दाराव, खिन्थु दिनै दानायल' जाबाय, बे इन्टारिम माबायाव थाबाय, खिन्थु दिनै बिनि गामि सोसननाय, बिनि बियाब दानाय, बिनि बिसायख'थिसिम बेखौ लांनो हायाखै। बिनि रां बावजाया खम जानायखाय रायजो राजानि लुबैनाय बिथाय हास्थायनाय मथे खामानि मावनो हायाखै। बेखौ जोंहा खुद्रिनाय मोनसे दं आरो गोबां जों खुद्रिसारनाय हाबाफारिबो लादों जायगायाव। गतिके बे काउन्सिला जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जादोंमोन आरो जिहेतु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बे नेतृत्वआव जादोंमोन, गतिके बेफोर दाबिफोरखौ मावफुंनो हानाया भारत सरकारनिबो दायित्व दं होननानै जों बुंनो सानो। आरो बेजों लोगोसे बिटिआरनि बायजोआव गोबांफोर दफाफ्रा जाफुङाखै, जेरै 5.2 दफा। बे 5.2 दफा मथेबा बिटिआरनि बायजोआव थानाय जेब्ला बर' डमिनेटेड एरिया, बर' खोब ओनसोलाव जौगाथायनि माखासे खामानि मावनांगौमोन, भारत सरकारा दिनैसिम बेखौ मावाखै। बेजों लोगोसे 2006 मायथाइनि जिथु फरेस्ट राइट एक्ट, बेखौ बिटिआरनि बायजोआव सम्पुर्ण भाबै इमप्लिमेन्ट खालामाखै। बेखौ खालामनायनि दाबियाव आरो जिहेतु कार्बि आंलंनि मोनसे जेंना, बे गोलाव जेंना थाबाय, हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोननांगौ कार्बि आंलं डिमा हासावना, बेफोरो जाफुंनायनि बेलायाव आरो ट्राइबेल बेलेट ब्लकनि बायजोआव थानाय जेब्ला ट्राइबेल माहारिफोर दं, बिसोरनि हानि मोन्थायफोरखौ रैखाथि होनो थाखाय जिथु मोनसे आयेन दंमोन सुक्तियाव 7.1, बे 7.1 दिनैसिम जाफुङाखै। बेफोरनि जाफुंनायनि गिबियावनो आसाम सरकारा एसे गोसो होआखै जों बुंनांगोन। बेनिखायनो जों दिनैनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु सुबुं जांख्रिथायनि हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकारनिसिम मोनसे खावलायनाय, जिहेतु सुक्तिया जिहेतु भारत सरकारनि तत्ताबरनाव जादोंमोन, गतिके रिक्स एन्ड रेसपन्सिबिलिटि भारत सरकाराबो दं, बेखौ मावफुंनो थाखाय भारत सरकारखौ नोंथांमोननि चेनेलनि जों हास्थायदों, खावलायदों। दिल्लीनि जन्तर मन्तरनि हाबाफारिया जोबनायनि उनाव जोङो बयबो मोजाङै मोजां जोंनि जिल्ला मिरु दखरा आरो जोंनि सोमावसारग्रा बिथांमोना आसामाव बड'लेण्डआव जों थांफिनगोन। थांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि बिटिसि काउन्सिलनि मुरब्बी हाग्रामा महिलारि बिथांखौ, जिहेतु बिथाङा सरकारनि मुरब्बी आरो 2003 सनाव बिएलटि आसाम सरकार भारत सरकारनि जि सुक्ति जादोंमोन, जि 6 शिड्युल मोनदोंमोन, बे 6 शिड्युलनि बिथाखौ मजबुत खालामनाय, माने मोर स्ट्रेंथेन, मोर पावार, मोर अट'नमि आरो डाइरेक्ट फाइनेन्सनि भित्तिखौनो लानानै 2020नि एकर्ड आरो बे एकर्डआव जि खोथा बाथ्रा लिरनाय दङ, बेयो जानाय लोगो लोगो
आथिखालाव काउन्सिला जि माने सरकार सालायबाय थादों बिथांमोना डाइरेक्ट भारत सरकारनिफ्राय पुँजि मोनगोन फाइनेन्स मोनगोन आसाम सरकारनिफ्रायथ' मोनखागोन दा बेखायनो बिथांमोनाबो दायित्व दङ आरो हाग्रामा महिलारि बिथाङा 2020 सनाव बिथाङा सुक्तिनि सासे साखि सागानगिरिमोन उइटनेस सिगनेटरि आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्लीनिफ्राय थांनायनि उनावनो हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनायनि थाखाय जों हाबाफारि लागोन आरो बिथांखौ लोगो हमनानै काउन्सिल सरकारनिफ्राय सुक्ति इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो मदद बिगोन सुक्तिनि मावनांगौ दायित्वआ भारत सरकार आसाम सरकार सुक्ति इमप्लिमेन्टेसननि मेन जाय माने इन्स्टिट्यूशन आरो गभर्नेन्सआ जाहैबाय भारत सरकार आसाम सरकार आरो बेखौ मदद होनांगौआ जाबाय बिटिसि सरकार आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ जों लोगो हमगोन। गोजोन्थों।